तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायावनो बीटीसी सरकारनि बाजेटजों लुफुंजानाय आरो गोदानै लुफुंनो थाखाय जौगाथायनि खामानिखौ बेखेवनानै होयो गाहाय खुंगिरि रमद बर'आ आरो एमएलए जलेन दैमारिया। तामुलपुर जिल्लानि रायजोफोरनि थाखाय लामा हान्थिनाय आरो इसोरखौ सिबिनायाव जाहाथे जेबो रोखोमनि असुबिदा जाया बेखौ नोजोर लाखिनानै रायजोफोरनि खावलायनाय बायदियै लुनानै होनायजों लोगोसे जौगाथायनि खामानि मावनो सिकनिबारियाव आईसीबीपी लामा, तामुलपुर कमार्स कलेज बिल्डिं, तामुलपुरनि बरकपायाव गोदानै हाथाइसालि, सौरागुरि विष्णु मन्दिराव नामघर, बारांगाबारि गपाल मन्दिरनि आरजसालि, दंपार बाथौ थानसालि, बरलिया बाथौ थानसालिनि आरजसालि बायदिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बेजों लोगोसेनो गाहाय खुंगिरि रमद बर'आ फोरमायथियो दि बे खेबनि बीटीसी बाजेटआव गासै बिथिंनि जौगाथायखौ नोजोर बोनानै खालामनाय जादों। रांखान्थियारि जौगानाय, सोलोंथाइनि फारसे जौगानाय, समाजारि जौगानाय, गासै हारि माहारिनि गेजेराव मोजां थासारि दाफुंनाय बायदिखौ लानानै बाजेटखौ खालामदों। बे बाजेटनि गेजेरजों रायजो राजाफोरनि जौगाथायनि लामाखौ थि खालामदों। फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलनि रायजोफोरा बेनि गेजेरजों दावगालांनो हागोन। बर' हारि आरो बड'लेण्ड हालामनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा दि फैगौ 1 मे खालाराव भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाहया जोंनि माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवनायजों लोगोसे बिथांनि मुङाव गोदानै लामाखौ बेखेवगोन। हादरनि राजथावनियाव बड'फानि मुसुखाखौ खम समनि गेजेरावनो गायसननो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गोग्गाथाव होनना फोरमायथियो बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बाजेटआव गासैबो बिथिंखौ लानानै जों बानायनाय जादों। बेवहाय रांखान्थि जौगानाय, सोलोंथाइ जौगानाय, समाजारि थासारिखौ मोजां खालामनाय, गासै हारि माहारिनि गेजेराव मोजां मोनसे थासारि दानाय, बे गासैबो बिथिंखौ लानानै बाजेटखौ बानायनाय जादों। आरो बे बाजेटनि गेजेरजों फैबाय थानाय 15-20 बोसोराव बे ओनसोलनि रायजो राजाया जौगालांनांगौ आरो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे बिकसित भारतनि जि मिशन होदों बे मिशनजों समानै दावगालांनायनि मोनसे लामा रड मेपखौ बेवहाय तैयार खालामनाय जादों। दा नंखायनो बे बाजेटनि गेजेरजोंनो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे गोथों लामाजों जौगानायनि फारसे दावगालांनो हागोन। सार दिल्लीयाव जे बड'फानि मुङाव मेयाव 1 मे बड'फानि थैनाय सान, 35थि बड'फानि थैनाय सानाव बड'फानि मुसुखाखौ नेशनेल केपिटेलाव भारतनि राजधानी दिल्लीयाव गायसननाय जागोन आरो बिथांनि मुङाव दोंसे लामा भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखेवगोन। बेयो बर' हारिनि थाखाय, बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय, जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय गोबां खामानि मावलांदों। बिथाङा जोंखौ हारि हिसाबै थांना थानायनि थाखाय मोनसे इयुन नोजोरखौ जोंनो होलांदों आरो दिनै बड'फानि जि मुसुखाखौ नेशनेल केपिटेलाव खम समनि गेजेरावनो गायसननो हानाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर बाथ्रा। बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम आं बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावो आरो भारत सरकारनिसिम, भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावो जोंनि माहारिनि गेदेमा दैदेनगिरिखौ नेशनेल रिकगनिशन होनायनि थाखाय। लुजानाय जोंनि थानसालि, मन्दिर, लामा बायदिसिनाफोरखौ रायजो राजाफ्रा दिनै बेखेवनो थाखाय हांख्रायदोंमोन। बे हिसाबै बेखेवनाय जाबाय। नैबे बारांगाबारिनि मोनसे बिथांमोननि थानसालि आरो बेखौ गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना बेवहायनो सिबिबोदों आरो दिनै बेखौ मोजाङै लुनाय जाबाय। आं मिजिंथियो बे मोनफ्रोमबो गामियाव थानसालिफोरखौ मोजाङै लुनो हायोब्ला रायजो राजाफ्रा इसोरखौ मोजाङै सिबिनो हायो आरो इसोरखौ मोजाङै सिबिनो हायोब्ला बयनिबो गोसोआव गोथार फैयो। दा नंखायनो थांनाय समाव गोबां दुखु खैफोद, जोंनि दावराव दावसि जेंनाफोरखौ लानानै जोंनि माखासे थानसालिफोर बायदिसिनाफोरखौ मोजाङै लुफुंनो हायाखैमोन। दिनै रायजो राजाफ्रा बयबो मोजाङैनो ओंखारनानै खामानिफोरखौ मावनो हादों। आङो बे गामिनि रायजो राजाफोरनिसिम आंनि हामलायनायखौ बावदों आरो बे गामिनि जेसेबां लाइमोनफोर दङ बिसोर जाहाथे लेखा फरायनायाव साक्सेस जानो हायो बिनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव।
मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा।